आथिखालनि आसामनि जि थासारि, बे थासारिया जोबोद गाज्रि आरो बेखायनो गाज्रि जे आसामाव जि मिथिंगायारि जि मोनसे खैफोद, जि दैबाना आरो खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय, गासै आसामानो दिनै मिथिंगायारि खैफोदजों मोगा मोगि जानांदों। आरो बे बाथ्राफोरखौ लानानै भुटान आरो अरुणाचलनि जे हाजोनि दै आरो बांद्राय अखा हानायनि थाखाय क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरि, सनितपुर, बिश्वनाथ आप टु धेमाजिसिम गासै माने दैबानाया दिनै लोमजोबनानै दङ। आरो आं बे समाव उदालगुरिनि गलन्दि जि माने दै, बे दै खाथियाव दङ। बेयाव जि माथावरि दंमोन, बे माथावरिया बायनायनि थाखाय बे उदालगुरि टाउननि जि हेडक्वार्टार, बे हेडक्वार्टारा कमप्लिटलि दिनै लोमबाय। आरो लोमनानै दिनै बेयाव हा खुरखानाय, रौता उदालगुरि लामाया दिनै बन्द' जाबाय। तामुलपुर उदालगुरि जि र'ड दंमोन, बेबो बन्द' जानो थांगासिनो दङ। आरो गोबां माने लामाफ्रा दिनै बन्द' जाबाय आरो रेलवेयाबो अलमस्ट दा माने खारनो हायि मोनसे अबस्थायाव। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो भारत सरकारखौ खावलायदों, बे मिथिंगायारि जि खैफोद, बे खैफोदनि समाव आसामनि गासै सुबुंफोरखौ रैखाथि होनो थाखाय बा जिखिनि डेमेज जाबाय, rescue operation, relief and rehabilitation, बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै जाहाथे रावनिबो सुबुंनि जिउआ जाहाथे थांनो गोनां जाया, जायफ्रा दिनै रिलिफआव दङ बिथांमोननो मोजाङै जाहोनो आरो बिथांमोनखौ जोथोन लानो हायो। आरो बेबायदि नेचारेल केलामिटिसनि समाव जों नुदों जे केरेलायाव 20,000 कौटि हरदों, मालाबा नोङो उरिस्सायाव 10,000 कौटि हरदों। दा बेखायनो भारत सरकारनि PM relief फान्डनिफ्राय जोङो दाबि खालामदों, दुलाराय बर' फरायसा आफादा 20,000 रां सेन्ट्रेल एसिसटेन्स आसामाव पेकेज हिसाबै हरनांगौ। आरो लोगोसे जि दानि जि मिथिंगायारि जि थासारि, दैबाना आरो जि खुरखानाय आरो लेन्डस्लाइड जानाय, बे गासैबो थासारिखौ नेसनेल माने डिजास्टार बा नेसनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनांगौ होननानै जों दाबि होबोदों। आरो दिनै स्ट्रंलि जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायदों आरो दाबि खालामदों जे बेखौ नेसनेल प्रब्लेम हिसाबै डिक्लेयार खालामनानै गासै नेसनेल कमिटमेन्टखौ जाहाथे फुरा खालामो। एक्ट इस्ट पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो, लुक इस्ट पलिसिनि बाथ्रा बुंनाय जायो, अष्टलक्ष्मि होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो, नाथाय आसामनि दिनै गासै 3 कौटि 25 लाख सुबुङा दैनि सायाव गोजावनानै दङ। आरो जेथिंबो दै, जेथिंबो खुरखानाय, जेथिंबो डिजास्टार, डिभास्टेसन। आरो बे टाइमाव जोङो बाथ्रा बुंनाय जायो, अष्टलक्ष्मि होननानै मदि बिथाङा फैनानै बुंफैयो, नाथाय आसामनि दिनै गासै 3 कौटि 25 लाख सुबुङा दैनि सायाव गोजावनानै दङ। आरो जेथिंबो दै, जेथिंबो खुरखानाय, जेथिंबो डिजास्टार, डिभास्टेसन। आरो बे टाइमाव जोङो गावखौनो सांग्राङै रैखाथि खालामनानै लाखिनांगोन। आं बेखायनो खावलायबाय। दिनै गलन्दिया बायदों, बिनि गुबै जाहोना जाबाय गलन्दिनि फारनैबो बेयाव माने माथावरि खोनाय जादोंमोन, नाथाय 14 कौटि रांजों DRD आसननि आन्दाराव थांनाय 8-10 बोसोर सिगां गलन्दिनि जि माने माथावरि, बे माथावरिखौ माने बाला हाजों खोनाय जादों। बेयाव साइन्टिफिक मोनसे मेथडनि गेजेरजों, फुल प्रुफ मोनसे बेब'स्थानि गेजेरजों बे फैसाखौ दिनै बाहायनाय जायाखै। आरो थांनाय समाव 20 बोसोर MLA जाबाय, 10 बोसोर मन्त्रि थाबाय उदालगुरि समस्थिनि, आरो माजबाद समस्थिनि खेबनै MLA जाबाय, बिथांमोना बे माथावरिखौ जेरैबायदि बाहायनांगौमोन, बानायनांगौमोन, आरो बिथांमोननि नेतृत्वआवनो बे माथावरिखौ बानायनाय जादों, खिन्थु बेखौ बालाजों बानायनाय जादों। दिनै मावरियापारायाव बे माथावरिया बायबाय आरो उदालगुरि टाउना लोमजोबनानै दिनै खुरखाबाय आरो गासै लामाया दिनै बिसिन्न' जाबाय, बन्द' जाबाय। बिनि दायनिगिरिया सोर आरो बे फैसाया बबेयाव खरस जाखो आरो बबेयाव थांखो, बिनि सायावबो तदन्त' जानांगौ। होमबासो मोजाङै उननि समाव बे आसनिफ्रा रुपायन जागोन। आं बेखायनो दिनैनि बे दुर्जुगनि समाव गासैखौबो सांग्रां जानानै थानो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों।